बर' सावथुन दिन्थिफुंनो लादों। बे दिन्थिफुंनो लानायावनो नुजाथिफैनो हानाय जोंनि लिंहरनाय लेखा नुजाथिफैनाय मानगोनां आलासि खौरांगिरिबो मानगोनां सार आरो जोंनि दख'रानिनो मानगोनां आफादगिरि Bukit Tanangan. एकदम हार्ट सुसिमनिफ्राय जानाय जाथ'दे सिङाव Nah, lagi saya. Cuma yang iPhone 2000 macam tu je. 수시 dong. Ni, apa? Kuat dia bu. Kuat lagi. Mega bu. Kutulan terus juga. Ambil sekali kutulan. बर' मा दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 13 आरो 14 सेप्तेम्बराव बे सावथुन दिन्थिनो लानाय हाबाफारियाव आंखौ दिनै बेयाव टिकेट बेखेवनायाव नुजाफैनाय आंनि अनजालि गैया अनजालु आंनि फंबायमोन जोंहा दिनै बे सावथुननि टिकेटखौ आं बेखेवनानै गावखौनो गाव खाफाल गोनां बादि मोनदों। नाथाय जों बेखौ मोनसे बाथ्रा बुंनांगोन आं दिनै बोसोरथामसो जाबाय बे जोंनि बर' सावथुननि जिथु जारिमिन बे जारिमिना जौगागासिनो दं। बे बोसोरथामा जोंनि हारिनिनो गांनाय उखैनाय थैनाय थांनाय आरो जायगाफ्राबो जोंनि बे बर' हालामावनो लानानै जिथु सावथुन बानायदों बेफोर जोबोद गोजौ थाखोनि जादों आरो जोंनि डिरेक्टर बा जिथु फावगिरि फावखुंग्रिफोरा माने मोजाङैनो ओंखारबोदों। जियानो जा मानो थिग बे बर' सावथुन जौगानायाव बर' मा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो जेरैबायदि हेफाजाब होदों बिथांमोनहा बेयाव फिल्मखौ लाबोनानै बे बर'मा ओनसोलनि रायजोफोरखौ जि नायनो सुबिदा होदों बे जोबोद बाख्नायथाव आरो बेबादि हाबाफारिखौ गासैबो जोंनि बर' जायगाफोराव लानांगौ। जोंहा आं मोनसे बाथ्राखौ दिनै गावनो गाव सानखांनो जोबोद गोजोननाय मोन्दों। थांनाय बोसोर जि बर' सावथुनखौ बर' मा दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोदोंमोन जेरैहाय माने बिथां माने बर'मा ओनसोलनि रायजोफोरा हेफाजाब होनानै माने बिथांमोनखौ थुलुंगा होदों बिनि थाखाय आङो बर'मा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आङो साबायखर बावो। थिग बिदिनो फैगौ 13 आरो 14 सेप्तेम्बराव जा बर' सावथुन दिन्थिनो बिथांमोना आखायाव लादों बेहायबो बर'मा ओनसोलजों लोगोसे बर'मा ओनसोलनि खाथियाव थानाय रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै माने बिथांमोनखौ आरो बांसिन थुलुंगा होथों आं बेखौ खावलायदों। मानो होनबा जोंहा बर' सावथुन थाब्लासो बर'नि हारिमु थाब्लासो हारिया थांनानै थागोन। जुदि जों दिनै बर' सावथुनखौ लाबोनायावल' थानानै जुदि जोंहा नायग्रा गैयाबा बे सावथुनाव लाबोग्रायाबो माने लकसान जागोन थाखा फैसायाव आरो लोगोसे दिहुनग्रा जिथु सावथुन जिथु कम्पानि जिथु हानजा बिथांमोनाबो माने थाखा फैसा खहा जागोन आरो बेनिखायनो जे दिनै बर' मा दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादाव सावथुनखौ दिन्थिनो लाबोनायाव माने अकल जि माने बर' मा दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादानो थुलुंगा बुंगोन बे नङा। बे बर' सावथुननि जिथु फावखुंग्रि फोसावगिरि डाइरेक्टर गासैबो माने बिसोरबो थुलुंगा मोनगोन आरो बेनिखायनो आङो खावलायो जे बर'मा ओनसोलनि इमान रायजो राजा दं माने बै 13 आरो 14 सेप्तेम्बराव जा बर'मा दख'ना दुलाराय बर' फरायसा आफादा बर' सावथुनखौ दिन्थिनो आखायाव लादों बेहाय लोब लोब फैनांगौ
आरो माने बिथांमोनखौ थुलुंगा होनांगौ आं बेखौ खावलायदों आरो जोंहा दा टिकेटखौ दिनै बेखेवबायानो सिनेमानि नामा जाबाय गांसेनि नामा बर'नि थै आरो गांसेया दाहाल बे सावथुनखौ जों ट्रेलारावबो नुगासिनो दं जोबोद मोजां जादों बेखौ जोंनि बर' मानसिनि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनांगौ मा अखा मा बांखा मा सान्दुं बेफोरखौ गासैबो नेवसिजोबनानै लैहोर लैहोर फैनानै माने बर' ओनसोलावदि एसेबां सावथुन मोजां मोनग्रा बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा बेखौ दिन्थिफैनांगौ बेखायनो खावलायदों बेखौ जों गासैबो माने खुनु बोथोर नायनाङा आरो अखा हाब्लाबो फैनांगौ सान्दुंबाबो फैनांगौ गरमबाबो गुसुबाबो गोसो बाथ्रा गैया आरो माने जों बर' सावथुनखौ जोङो माने मोजां मोननाय जोंनि हारिमुखौ मोजां मोननाय हारिखौ मोजां मोननाय बेखौ दिन्थिजायो आरो बे सुंद' आंनि दिनै जिथु टिकेट बेखेवनायनि बिबुंथिखौ आं बेयावनो लाखिनाय जाबाय गोजोन्थों